दिनै बैसागु जाबाय होनना जोङो बुंनो हायो। मानोना दहाय फुङाव मोसौ थुखैबाय। दा मोसौ थुखैनानै जोंनि बर' रायजो राजाफोरा गावबा गाव न'आव जोंहा मोनसे जाय परम्परा दङ जे दिनैनो जों खुंखा जानांगौ। नामाव खुंखा जानायनो बुङो, नाथाय आरो मोनसे सोदोब जों बाहायो बेखौ गोखा गोखै जानाय। बे गोखा गोखै जानायनि आन्दोआव जायफोर जोंहा बर' रायजोनि बारि बागानाव थानाय मैगं थाइगं बिनि बिलाइफोरखौ लाबोनानै माने गोदोनि जोंनि बोराय बुरैया बुंलांदों बेखौ माने 101टा जानांगौ ना आइटेम होननानै। दा दिनैथ' जों 101टा आइटेम मोनाब्लाबो नाथाय गोनां खुंखा थाबाय, दैस्रोम थाबाय, बेनिफ्राय बे रोखोमनि माखासे जायफोर दङ बेखौ लोगो नांना जोङो संनानै जागोन। दा बेयाव बर' मानसिफोरा बेदर जाग्राहाय अमा बेदरबो होयो, खायसे दाउबो होयो। नाथाय जोंनि माखासे मानसिफोरा ना बेदर जाय धोरोमनि बिथांमोना सानसेयाव लाहैबाय, बिथांमोनाबो ना बेदरखौ गारनानै गोखा गोखै दिनै जागोन। दा बिनि आन्दोआव जों जुदि नायनो थाङो बेखौ गोखा गोखै जों मानो जायो, 100टा आइटेम जों मानो जादों बेखौ जों नागिरनो थांब्ला नुगोन जे मिथिंगाया गोदान जानाय लोगो लोगो जोंनि गोखा गोखै बिफां लाइफांफोरा गोदानै बिथांमोनाबो रोदोम मोनदों, बेफोरबो रोदोम मोनदों। आरो बे मोनफ्रोमबो जायफोर खुंखायानो जा, दौस्रेमानो जा, बा जेसेबांखिनि दङ बेयाव मोनसे नङा मोनसे मेडिकेलनि बे मुलिनि मोनसे माबा थायो देहाखौ थिग लाखिनाय। आरो लोगोसे बोथोरा दा गोदान फैदों जाब्लाबो बिनि सिगांनो जोंहा बायदिसिना बार बारबाय, बार नांबाय, बेफोराव मा जाहैयो जों खोनानो मोन्दों जोंहा बे बिगुरनि बेराम आजार जानो हायो। दा बेखायनो दिनैनि जाय जों बेखौ जागोन, बे गोखा गोखैखौ जागोन, नैबेफोरबो बे देहाखौ थिग लाखिनाय लोगोसे देहानि बाहेरनि बाहागो जाय बिगुर, बे बिगुरखौ मोजाङै लाखिना जोंनि गोदोनिफ्राय आबौ आबैया जोंनो बुंलांदों। आरो बेखौ जोङो दिनैसिम गाराखै, ओमफ्राय गारनोबो नाङा। जेब्लासिम जों थागोन, बर' हारिया थागोन, बे परम्पराखौ जोंनि जाय दोरों माखासे सोदोबा जोंहा दा माखासेफोरा खायसे सोदोबखौ जों बुजि मोना। परम्परा माने दोरों, बर' सोदोब, बे दोरोंखौ जों रैखा खालामनांगौ। दा बिनि बेलायाव गुबुन मोनसे खोथाया जाहैबाय मा, बोसोरा सोलायनाय लोगो लोगो, बोसोर गोदान जानाय लोगो लोगो जोंहाबो गोसोफोरा गोदान जानांगौ, सिगांजों दावगानाय। बे समाज दानायनि बुब्लियावनो जा, बे हारि दानायनि बुब्लियावनो जा, बे लेखा फरायनायानो जा, बे साख्रि बाख्रि मावनायावनो जा, बे गोदान गोसो लानानै जोङो आवगायनांगोन। अब्लासो आं सानो जे जोंनि जों गेरेमसा बर' माहारिजों दानानै जों बिश्व दरबाराव दिन्थिनो जों नाजादों, बेखौ जोङो खालामनो हागोन। आरो बेनिफ्राय मानोना बे जोंनि जुनिया बे बैसागोनिया जोंनि निजाथा जुनियाथा रोजा बोसोरनिफ्राय जेब्लाखि बर' जाथिया, बर' हारिया जों माने आबाद मावजेननानै जानो सोलोंदों, अब्लानिफ्राय जों बेखौ खालामबोदों। हेलानिया जों मोनथियो जों सोरबा नुवाथारि मोनसे गोहोनिफ्राय बुहुमानो सोलायदों, बोथोरा सोलायदों, अख्राङाव दाखा गोसोम जोमै फैदों, सिनाय मोनै माखासे बबेनिबा जायगानिफ्राय दाउमा दाउसा मिलौदो मेथाइ खनफैदों। बे समावनो अखा फैदों, अखा गोलैनानै बिफां लाइफां रोदोमनानै गोदान जादों। मिथिंगायानो गोदान जादोंब्ला जों मानसियाबो गोदान जादों। बेखायनो जों मिथिंगायानो गोदान जाबायब्ला, गोदानाव हाबैब्ला जोंबो गोदानाव हाबनांगौ। आरो गोदानाव हाबनायनि दिनैनि थांखिया मा, जों उनथिं नायफिनना सिगांथिं नायनांगोन। आं दहायनो बुंदों जोंनि जाय समाज सानस्रि, समाज बेबस्था दिनै जों माखासे नुदों जे माखासे बिजोंनि जाहोनाव जोंनि आथाल मोननैसो, बे उन्दै आथालबो जानो हानाय, सेंग्रा आथालबो जानो हानाय, बैसो जानाय आथाल, बे मोनथामबा आथालनि आसार आखु बायदिसिनाखौ जोङो गुबुन लामाजों थांनाय नुनो मोन्दों। बेफोर जाहाथे जाया। मानोना जों बर' हारिया मोनसे आइडिय'लजि दङ, बर' हारिया मोनसे सानस्रि दङ, बर' हारिया मोनसे गोदोनिफ्राय समाज बेबस्था मोजाङै रुजु रुमु रायजो जानाय, जाय सोदोबफोरखौ जों मिथियो, रुजु रुमु रायजो जानाय। गोदोनि सोदोब बेफोरो रुजु रुमु रायजो जानो थाखाय जोङो दिनै सत बांसा लानांगौ। आरो बिनि गेजेराव जोंहा थांनाय बोसोराव सोरजोंबा जों नांलाय खमलाय जादोंबा, मानिबा थाखाय जों मोनसा मोनसि मोनदोंबा, बे गासैखौबो दिनैनि दिननिफ्राय जों नैबे खुंखा जानानै बेखौ जों गारलायनांगौ। आरो
बेबायदि जों गोदान बोसोरखौ जोङो बजबनांगौ आरो बे बजबनाय लोगो लोगो मोनसे जोंहा मेसेज मोनसे फैनांगौ जे बर' हारिया जुनिया मोनसे गावनि हारिनि उत्सब रंजानाय फोरबो होननाय गैया जों दिनैसिम बुंदों जे बैसागुआ जोंनि बर'नि हारिमु बर'नि सानस्रि बर'नि बिख्लो बर'नि आमायथु बायदिसिना सोदोब जों बुंदों नाथाय बेखौ जों जेसेबांखिनि सोदोब बुङा मानो बे थुनलाइयारि सोरजिनायनि बेलायाव बेखौ जों जुदि जयै बेखौ मोनसे सोदोबजों लाबोनो हायो जे बैसागुआ बर' हारिनि बेयो बेयो मोनसे फोरबो जातीय फोरबो जायखौ जोङो हारिनि बर' हारिनि मोनसे फोरबो होनना जों बेखौ बजबनांगौ मानोना बर' हारिया बेखौ फालिदों नाथाय बेखौ जों दिनैसिम हयथ' सोरबा फालियाखै सोरबा फालिनो एसे बादों दा खोथाफोरा बिदि जालायना नों भौगोलिक देशाव नोंहा जिअ'ग्राफिकलि हालामाव जायखिनिया जेरैबायदि सोलिना दङ बेखौ जों आजावनांगोन मानोना जाय दिनै जों गोदान बोसोर मोनो बे गोदान बोसोरखौ जोङो उननि समाव मोना बेलेग मासाव जों मागो दमासियाव मोना जों आसार कार्तिकाव मोना बेखायनो गोदान बोसोरा मिथिंगाजों सोरजिजों इसोरनि बरादाव जयै फैदों बेखौ जों जयै बे बर'नि हारिमुल' नङा बर'नि बे मोनसे जोंहा जातीय जाय चेतना दङ जोंनि जातीय उत्सब बेखौ जों बयबो गनायलायनांगौ आरो आं सानो अब्लानिया जोंनि जाय गेरेमसा बर' हारि दानो नाजादों बे गेरेमसा बर' हारि दानो नाजानायाव बे मोनसे जोंनि मोजां सिनायथि जागोन बैसागोनि बर'नि दामजु दङ आगजु दङ माने गासिबो 22 एप्लाइ खालामदोंमोन जिआइनि थाखाय खिन्थु बिनि मादावनो 13खौ मोनबाय दा बे बेलायाव नोंथाङा हमना जोंनि थरखा बे मोनसे प्रसेसआव फैयो बे प्रसेसफोरखौ जे ओरै नङा जे जों नाजाना दिनै सेंहोनो मोनदों बे मोनसे सम फैगोन जे बेखौ जेब्लानोखि बेखौ बिजिना मोनगोन बेखौ जिएटेक खालामनांगौ ना अब्ला निस्सय मोनगोन बेनि थाखाय जों आसाबादि सानसेनो गासै खोथाखौ जों गोख्रै मोननो हाया जुगा जिहेथु सिगांथिं दावगादों सिगांथिं दावगानाय लोगो लोगो जोंनि जाय होदोंमोन नोंथाङा सोंनाय बायदि बेखौ जोङो बे पर्यायक्रमे जों निस्सय मोनगोन आरो मोनाब्लासिनो थाया आरो बिनि थाखाय मा खालामनांगोन जोंहा बर' रायजो राजाफोरा जाय दैदेनगिरिखौल' बुङाखै आं दैदेनगिरिजों लोगोसे जाय जोंहा बर' रायजो राजाफोर दङ साफ्रोम बर' रायजो राजाफोरा बिनि थाखाय साखा फारा जानांगोन जों मोननांगोन आरो जोंहा उइस मोनसे थानांगोन इस्सा मोनसे थानांगोन अब्ला बे मोनालासिनो जेबो जाया बेखौ मोनखागोन दिनै हालुवारि मुगायाव जिहेतु लाइमोनफोरा माने जिखुनु सोनाबारि हारिमु बेजों खिन्थु मन'ग्लाबनायखौ जों नुदों दा बे बेलायाव बिथांमोननिसिम मा खावलायदों जोंनि आंगो हारिमुखौ फोथांना लाखिनायनि बेलायाव लाइमोननि बिहोमाया माबायदि जानो आं एसे सिगां दसे बुंदों जाय मोनसे जों नुदों आनरेस्ट इयथ आनरेस्ट जोंनि लाइमोननि जाय मुगा फैदों बे मुगाया जोंनि समाजनि बादगा गुबुन समाजखौ सानफ्रोमबो मोजां मोनग्रा जादों बे हारिमुनि खोथायावल' फैयाखै खोथा बुंनाय रायलायनाय गाननाय जोमनाय जानाय लोंनाय सोदोब बाहायनाय सिन्थाय फैदों जोंनि सोदोबनि बेलायाव फैदों जोंनि जाय गोदोनिफ्राय जों मानिबोबाय थानाय मोजां सोदोबफोर आइ आफा आदै मादै बे सोदोबफोरखौ दिनै लाइमोन हान्जाखौ जों नुनो मोनो जे बिथांमोना बावनानै मोनसे कमन सोदोब बायो आन्टि आंकुल बायदिसिना दा बेयाव मा दङ जों नुनो थाङासै बिब' बैसोनिखौबो आंकुल होनो नागिरगोन गावनि बिफानिफ्राय उन्दै बैसोखौ आंकुल होननांगोन दा नै बे लोगो लोगोनो बे मा जागोन बेनि जाय गोरबोआव हाबनाय दा गोरबोआव हाबनाय खोथाया बेबायदि जायखौ जों आंनि आइखौ आं आइ होनना जेसेबां गोजोननाय मोनगोन बेखौ मम बा मादार होनबा आं मोना नैबे सानस्रिखौ जोंनि लाइमोनफोरा सोदोबनि बेलायाव बे लाबोनांगोन सोदोबजों लोगोसे आरो मोनसे खोथा जोंनि समाजाव माखासे नुदों माने बर' समाजनि अनगा ओरैबायदि समाजनि मानसिफोर दङ जोंहा स्पेसियेलि आङो नेपालि समाजाव खोब गोरोबफ्लेबाय थायो दिनैनि दिनाव आं नुयो जे नेपालि मानसिफोरनि न'आव हाबहैनाय लोगो लोगो बिनि फिसाजो फिसालाफोरा फैनानै खुलुमबाय बिसोर न' दाउट नेपालि सोदोब नमस्कार मोनसे एरियान सोदोब बाहायो नमस्कार होनानै खुलुमबाय होना दा जोंनि बर' लाइमोनफ्रा बेखौ बुंनो दिन लाजियो सोरबा मानसि गिदिर फैबाय खुलुमबाय बुंनो खाथियाव फैनो नागिरा नैबे सानस्रिफ्रा मानो गोजान जालांदों बे जाबाय सोदोबनि बेलायाव सोमोन्दोनि बेलायाव आरो गुबुन मोनसे जानायनि खोथाखौ फैयो जों न'आवनो मालभग थालिर गायना लायदों गुबुन थालिर गायना लादों बैग्रि फिथाइ गायना लादों नाथाय बेफोरखौ दिनैनि गथ'फोरा जानो लुबैया एखे थालिरखौ जेब्लानाखि हाथायाव बेखौ पेकेट खालामना फ्राय बेखौ जायो बेयाव मा दङ नैबे सानस्रिखौ सोर लाबोदों बे सानस्रिखौबो लाबोदों जों नुनो मोन्दों गाज्रि मोननायनि खोथा आं बुङाखै लाइमोनफोरखौ मानोना बिथांमोना जिखौ खालामदों बे खालामनायनि सोरबा
मोजां गाज्रिखौ गुबुना बुङाब्ला देरसिना बुङाब्ला बिथांमोना बुजि मोना जे बेबायदि रोखोमनि जादों थिग बेबायदिनो गाननाय जोमनायावबो जोंनि जाय आब्रुथि दङ गाननाय जोमनायनि बे आब्रुथिफोरखौ हाथायाव बेखौ पेकेट खालामना फ्राय बेखौ जायो बेयाव मा दङ नैबे सानस्रिखौ सोर लाबोदों बे सानस्रिखौबो लाबोदों जों नुनो मोन्दों गाज्रि मोननायनि खोथा आं बुङाखै लाइमोनफोरखौ मानोना बिथांमोना जिखौ खालामदों बे खालामनायनि सोरबा मोजां गाज्रिखौ गुबुना बुङाब्ला देरसिना बुङाब्ला बिथांमोना बुजि मोना जे बेबायदि रोखोमनि जादों थिग बेबायदिनो गाननाय जोमनायावबो जोंनि जाय आब्रुथि दङ गाननाय जोमनायनि बे आब्रुथिफोरखौ हागौमानि बिथांमोना एभयड खालामदों माने गुबुनारिनि सोनाबानि गुबुननि कालसारफोरा बेबायदि फैजोबनो दा बे बिथिङाव जों बुंदों मा सोलोंथाइखौ जोङो सिगि लाखि सोलोंथाइया जोङो दुलाराय बुहुमाव जायफोरा डेभेलपमेन्ट कान्ट्रिनि इडुकेसनेलि डेभेलप जा बिथांमोना लेखा गोरों टेक्निकेलि टेक्न'लजिनि खोथाफोर मिथिदों बिरोंदामोन टेक्न'लजि माने बिरोंदामोन दा बेखौ नोंथांमोना फल' खालाम बिथांमोन बायदि जानो नाजा नाथाय बेखौ एभयड खालामनानै जोंनि हारिमु कालसार गारनाय जोंनि राव फाव गारनाय बेखौ जोङो गारनाङा मानोना बेखौ गारब्ला मा जागोन जों जे बर' सिनायथि होना जों हानाय नङा बर' सिनायथिया जोंहा गोमालांगोन आरो बर' सिनायथिया जेब्लानाखि गोमालांगोन जाय आथालनि सेंग्रा सिख्लाफोरा बै गुबुन हारिनि हारिमानि सोलोंदों बिथांमोना बेयाव थांना बिथांमोना बैनि स्टेटास मोना बे हारिनि बिथांमोना स्टेटास मोना आफ्टारअल बिथांमोनखौ जेसेबांखिनि लेखा गोरोंब्ला बुंगोन नों बबेनि मानसि नों भारतनि मानसि भारतनि बबे खनानि मानसि सा सानजानि मानसि सा सानजायाव मा मानसि दङ मंगलि गस्थि दङ मंगलि गस्थि मा हारि बर' हारि बे फैगोन दा बेखायनो नैबे अस्तित्वखौ रैखा खालामनो जोंनि हारिनि हारिमुखौ रैखा खालामनाय लोगोसे जों जे बर' हारि बे हारिखौ दिन्थिनो जों जेरावबो नाजानांगोन सोलोंथाइखौ नाथाय जों सोलोंनांगोन जायखिनि जोंनो नांगौ गोनां जानाय जाय समाव जाय दिनैनि दिनाव बे सोलोंथाइयाव दावगालांबाय थादों बेखौ जों सोलोंनांगोन दा बेखायनो आं खावलायगोन सिगां जाय जालांबाय बेखौ जों बुंनो हालिया हयथ' सोरबा लोगो लेवारिनि फाखनाव गोलैना हयथ' जादों दा बेफोरखौ बावजोबनानै दिनैनि बे गोदान बोसोराव सिगांनि खोथा गारना दिनै जों बयबो जों बर'खौ रैखा खालामनि जोंनो बर'नि हारिमुखौ रैखा खालामगोन बर'नि आसार आखु सोलोंथाइ गासैखौबो सोलोंगोन बे मोनसे सानस्रिखौ लाखिनो थाखाय आङो आंनिफ्राय दुलाराय जोंनि बर' रायजो राजाफोरनि जायफोर लाइमोन बिथांमोनखौ आं खावलायदों आरो लोगोसे जों आंबो जाहैबाय जों बिगोमा गार्जेन हिसाबै जों नायनांगोन जे जोंनि फिसा फिसौआ बबे लामाजों थांदों जोंनि जाखांफुनाय सेंग्रा सिख्ला आंनिनो फिसा फिसौ आंनिनो गथ' गथाय गामिनि गथ' गथाय बर' हारिनि गथ' गथाया बबे लामाजों थांगोन बेखौ जों गार्जेनफोरा नोजोर होनांगोन गार्जेनफोरा जेब्लानाखि नोजोर होनानै बे मोनसे तागिदा आं दहाय बुंनाय बायदि आं नुदों जायफोरा खोब आब्रुथि गोनां समाज जोंनि भारताव बिथांमोननि बिमा बिफाफोरा बेबायदि मोनसे न' आब्रुथि होयो बे आब्रुथिफोरखौ जों लाखिनांगौ जों नुदों जे बिथांमोना फुङाव फरायनो ओंखारलांनाय लोगो लोगोनो बिमा बिफाखौ रायदावना थाङो आयै आं स्कुलाव थांसै होननानै आफा आं स्कुलाव थांसै होननानै दा जों नुदों जोंनि बर' समाजाव बे मोनसे आब्रुथिफ्राबो गोमालांबाय माने बिमा बिफा दङ सोरबा न'आव गारजेन बिमा मानिबा जाहोनाव बिमा बिफा गैया जानानै थानो हायो न'आव बिदा थागोन फंबाय थागोन बिनानाव थागोन दा बिसोरखौ बुंलांगोन नै आं स्कुलाव थांनोसै दे बेफोर मोनसे हारिमुनि गावनि हारिमुनि सिनस्रिखौ गोख्रों खालामनो बा गावनि हारिमुनि सानस्रिखौ फोथांना लाखिनाय गोग्गोयै लाखिनाय बे मोनसे नेरसोन बेफोरखौ जोङो सोलोंनो नाजानांगोन